आं सिगांनि भिडिअआवबो नोंथांमोननो फोरमायदोंमोन। 1 नम्बर सावगारिनि जिबौआ मन'कल कब्रा, बेनि देहायाव निउर'टक्सिन आरो साइट'टक्सिन बिस मोननाय जायो। 2 नम्बर सावगारिनि जिबौआ जाहैबाय स्पेक्टिकेल कब्रा, बिनि देहायाव अनलि निउर'टक्सिन बिसल' मोननाय जायो। बेखायनो जों दा 2 नम्बर सावगारिनि सोमोन्दै बांद्राय सावरायनाय नङा बे भिडिअआव। 1 नम्बर सावगारिनि सोमोन्दै जों मानो होनोबा 2 नम्बर सावगारिनि जिबौनि सोमोन्दै जों सावरायखांबाय थांनाय भिडिअआव। आरो बिखुंजों नायोब्ला नोंथांमोना 1 नम्बर सावगारि मन'कल कब्रानि बिखुङाव नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन बेयाव मोनसे गल सेम्बल दङ, जेरै गल सिन दङ। बोरैबा नायोबा नोंथांमोना नुनो मोनगोन सिख्रि बायदिबो नुनो मोनगोन बा माबा मोनसे मेगन बायदिबो नुनो मोनगोन आरो बेनि एकर्डिं आरो जुदि 2 नम्बर सावगारिखौ नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन 2 नम्बर सावगारिनि जिबौनि बिखुङाव जेरै अखाफोर बायदिबो नुनो नागिरो आरो इंलिसनि इउ आखर बायदिबो नुनो नागिरो आरो गोबां मानसिफ्रा बेखौ त्रिशुल बायदिबो नुयो होननानै बुङो। दा बे सावगारिफोराव नोंथांमोना बे सावगारिनि हेफाजाबै नोंथांमोना बे जिबौखौ नायनानै सिनायनानै लायोबा नोंथांमोननि थाखायनो जोबोद गोनां। मानि थाखाय होनोबा मानैबो जिबौनि अरनाय सिम्पटम्स आरो बिसफोरा आलादा आलादा जायो, बेखायनो सिनायनानै लायोबा जोबोद गोनां। कालारा गोबां आलादा कालार जानो गुफुर जारेद रेदावबो मोननाय जायो आदार स्टेटआव। जोंनि आसामाव बेखौ जारेदबो आरो गोसोमबो नुनाय जादों आरो मोनफ्रोमबो हादरनि हिसाबै जिबौनि कालारा गासिबो एखे जाजोबा नोंथांमोन। गावबागाव क्लाइमेटनि हिसाबै सोलायो जिबौनि कालारा, बेखायनो जोङो कालाराव मालाबाबो नायनो नाङा। जिबौनि मा जायगायाव नायनानै सिनायो बेखौ आं बे भिडिअनि गेजेरजों माफ्रोमबो जिबौनि डेन्जारेस जिबौनि सोमोन्दै खोन्थाजोब्बाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोन्थिदोंबा नोंथांमोननि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आरो जुदि मोन्थियाखैबा भिडिअखौ नायबाय था, मोन्थिनो नाजा, बुजिनो नाजा। दानिया 1 नम्बर मन'कल कब्रानि सोमोन्दै जों सावरायलांसिगोन। जेरै मन'कल कब्रा, बे मन'कल कब्रा जिबौआ बांसिन मानसि थाग्रा एबा मानसिनि न' खाथि खालायाव बारा नुनाय जाया। बेखौ नुयोब्लाबो जेरै दंफां बोराय, गोलैनानै थानाय दंफां बोराय बुरिनाय बेफोरबायदियाव नुनो मोनो, एबा दंफां दन्दर एबा दंफां गुनानै थानाय गुदुं बेफोराव थायो आरो औवा मुरा सेवनाय बेफोरबायदियाव थायो आरो बे जिबौआ स्पेक्टिकेल कब्रानिफ्रायबो खरासिन होननानै स्नेक एक्सपार्टफोरा फोरमायदों आरो माखासे डक्टरफोराबो फोरमायदों बिनि रागानि सोमोन्दै। मानसिखौ रागा जोङोबा अरो बा माबा मोनसे जिब जुनारखौ गावनि खाथियाव नुयोबानो अरो। बाद बाखि जिबौआ गावनि खाथियाव नुयोब्ला डाइरेक्टलि अरा, नाथाय बियो खाथियाव थांनाय लोगो लोगो डाइरेक्टलि अरो। आरो बेखौ गोबां मानसिफोरा, गोबां इन्डियाननि स्नेक एक्सपार्टफोरा बुंदों बे जिबौआ स्पेक्टिंबो खालामो होननानैहाय फोरमायदों। मानो होनोबा स्पेक्टिं माने बियो गावनि बिसखौ मुजुलायोबो होननानै फोरमायदों। नाथाय बे खोथाया रियेलानो मुजुलायो, नाथाय बिनि मुजुनाया मानसिनि डाइरेक्सननि हिसाबै सिदायै थाङा मालाबाबो। बिनि हाथाइनि थाखाय बिनि मुजुनाया गावस्रायो, बेखायनो मानसिनाव डाइरेक्टलि नाङा आरो बाय मिस्टेकलि आगर मेगनफोराव नाङोब्ला बा नोंथांनि खुगाफोराव हाबोबा नोंथाङा बेजोंबो जखम जानो हागौ बा थैनोबो हागौ बा मेगना खाना जानो हागौ आरो नङाबा पेरालाइसिस जानानैबो थानो हागौ आरो मानसिया। बेनिखायनो बे जिबौखौ नुयोबा गोबां गोजानाव था होननानै स्नेक एक्सपार्टफोर आरो बिजाबाव बेखौनो लिरदों आरो माखासे डाक्टारफोरनि खावलायनाय हिसाबै बे जिबौआ खेबसे अरोबा बे खेबसे अरनाय जायगायावनो बार बार अरबाय थायो होननानै फोरमायदों। जेरै खेबसे अरनाय समाव मानसिया दोरोदनो रोङाबा बा दावथ्रोदनो बा खारनो रोङाबा बियो बे मोनसे जायगायावनो बार बार अरबाय थायो होननानै डाक्टारा फोरमायदों। बेनि खारननि थाखायनो स्पेक्टिकेल कब्रानिफ्राय एसे डेन्जारेसिन होननानै डाक्टारफोरा फोरमायदों। आरो डाक्टारफोरनि फोरमायनाय बायदिब्ला बे जिबौआ गोबां रागा खरा आरो मोननै बिस थानायनि खारनाव जेरै निउर'टक्सिन, साइट'टक्सिन बिनि देहायाव मोननाय जायो आरो बे मोननै बिसनि थाखाय बेखौ डाक्टारफोरा बांसिन गिख्रंथाव होननानै फोरमायदों। बिनि थाखायनो नोंथांमोना बायसान्स बे जिबौखौ नुबाय बायोबा गोजानाव थानाया जोबोद गाहाम। आरो बेनि सिखार खालामनाय हुदाया बियो जेला गाव आदार उखैयो अब्लानो सानानो जा हरानो जा बियो सिखारि खालामो आरो सिखारि खालामनाय समाव बायसान्स मानसि एबा जिब जुनार लोगो मोनोबा, बिनि खाथियाव लोगो मोनोबा बियो अरनाय जायो। बे जिबौजों अरजानानै 12 निफ्राय 15,000 भारत हादराव बोसोरफ्रोमबो थैयो होननानै डाक्टार एबा स्नेक एक्सपार्टफोरा फोरमायदों। मानि थाखाय थैयो होनोब्ला बे जिबौजों जेरैहाय मानसिफोरा हाग्रा बंग्रा बा बारि बागानफोराव खामानि मावनो थाङो, बैबायदि समाव बेबायदि जिबौजों सामना जायो, सौग्रावो होननानै गोबां डाक्टारफोरा फोरमायदों आरो मानसिफोर थैनायनि संखिया बे जिबौजों बांनायनिफ्राय बांलांगासिनो दङ होननानै फोरमायदों।